गोदो आंहा हाबायाव बोराय होनायसोमोन आरोना फार्स्ट खानजङानो आंना जुलि जानायनि उननिया खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सबायमा जेव फवारनाय महर लान सोनाफोर दामुगै एनिफ्राय ब्लग्सखौ फरायजोबो सिनायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना आङो बेनिफ्राय सिगाङावनो बुंखाबाय सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना बेनिफ्राय मा होनना बुंनो मैया रबिबारमोन दिनै समबार मैयाथ' आङो एकटुग्राबो ब्लग स्टक जेबो बानायनो हायाखिसै मानो होनबा ये प्राणी नैबे प्राणीजों एसे जथाबनानै थादों आङो आरो देहाया एसेबो मोजां नङामोन मा होननानै बुंनो माने दा बुंसै आरोना स' बेबस्थासो लागासिनो दं आङो सिं सानायनिबो स' नोंथांमोना ब्लग्सखौ फरायलांबानो जाबाय आं मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय नै टाइम जानोसैयानो लोगो जिदिन आमफ्राय सार नैजि दाननिफ्रायनो बोथोरा थान्दा इमान मिनिथावथाव आयदै जारला रोंबाय ओरैबायदि रेडिमेड टायानो दंखायो आरोना ओमफ्राय बियो क्लास 5आव बेखौ गानलायनाङामोन आरो एकदम लब जानानैनो लानानै फैथारबाय नायसाय बिमायाथ' बारा खानोबो रोंखाया इउटुबाव नायै दाख्लै एसे सोलोंदोंमोन आरोना नोंहा रोंबाय दे गावनि लोगोनिफ्राय बेलेग थरिकाजों रोंबायलायनो दे जाबायलाय नायनो आङो कलाराथि खालामदो देरनानै रोङाबा बोरै मांग्राग्रानो बिफानाव मिनिनानै थैगोन बाबा खेनसेनो हरदेस्लाब होनबाय बिफाया बोरै मांग्राग्रा हरदेस लोंबावनोसै होननानै बोरै मांग्रा नङा हायाबा दे जेबो नङा जाबाय लावद्रायो देनां 6, 7आव मोनबासो जायोमोन फिसा खामबाबो बांद्राय फिसा जाखाला बियो ओमफ्राय नै बिया सासे सिरि दं आरोना दे ओंखारदो 7ता एसे बारबायानो दे जुथाया गानथां माथो गानदों बिमा बुरैनि खामानि बेफोरखौ डिउटि होआबालाय आरो माथोबाव फरिखायाबो बावलानै 6 तारिखआवनो फरिखा ओमफ्राय नैबेफोर थानायावलाय आरो माथो बुंनो जोंनि न'खौ नायदो ब्रेकफास्ट खालामखांनानै आइदै बोरमा गलि मोसौ गलियासो साफासिन जागोन आरोना माने पाथि बनानै जादोंमोन ओमफ्राय पाथिखौबो जै जाखांबाय गावनो लखबस्रांजोबो खोलैलाजोब्बाय नै बिमाखौसो डिसिप्लिन फोरोंनो रोङा सानलांसिगोन बे गथ' गोरलै मालाय मा डिसिप्लिन बावब्रा बेफोरलाय जाखायो माथो आंनिफ्रायसो बांसिन गादा गुदा नुबावो आं खायफानिखौ आरोना फिसा थांखांबा साफा खालामजोबसै आंहा दिनाव जोंहा खमसे खम 20 बारसो सिबनांगौ खोमा न'खौनो आरोना नैबेनो 1 नाम्बारा नाने दोननानै फैनांबाय आरोना फिसालाखौहाय एकदम थांनो बायो बियो अखा बोरैबाबाथाय ओमफ्राय सान्दुं स्रांबाथाय हारसिं थांसै होननानै थाङो आरोना एखमबा बानानै दोननानै फैबाय आरो सानैजों नै ओमफ्राय मा होनो स्कुलावहाय मालाय सासे गथ'नि मामिया माबा गोजोना बिजौआरि थाजा लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय आंबो लाबोनो सानदोंमोन ओमफ्राय दाना गारि सालायनानै ओंखारदा सिङा गेदादा जाबा लाजिनानैनो ओंखारासै आङो एकदम सिं ओरै गेदादा जानानै दंथारो बोरैबानो गेदासो थाबायनांगौ आरोना जेरावबो थांजानाय नङा मैयाबो ओंखाराखै मलमसो नायै लागासिनो दङ एकदम बोरैबा जानानै दंथारो सुखु दुखुनि लोगोखौ एसे मोजां खोबनानै दोनफिनसै थुदो माथो बिराद दैले जानानै थाथारो फैदो फै नै बे जरावनो आरोना एकदमबारे ओरैनो जानजिफ्रानो बुद्रांद्रांहाय अब्लाबो माने बे जरावनो खोब बोरैबा ओरै जालायनांगौ ओरै ओमफ्राय ओरैबायदि अफमान आरोना दासान्दिहाय स्कुटियाबो आंना एसे लासै स्ल' मसन सालायबाथाय बन्द' जाना होलायो दानि बे स्कुल गुदियावनो ओरै टार्निं लानो नागिरबाय गिदिंफिननो नागिरबाय लासै खालामबायना स्टप जाना होबाय ओरैजों ओरैबो लामाथिं मानसि ओरै उनथिंबो मानसि जि लासैसो मोनलायबाय आरोना मालाबाथ' सोरबा दुब्बाद' होजासिगोनसो आं मा लामा गेजेराव गारि लाखिनाय बेलाय होननानै सार्भिसिं खालामनायाबो खय 1 मास जाखाथाय बावबायसो आरोना आङो लेखायाव नायबासो मिन्थिसिगोन ओमफ्राय खालामहैथारनांसिगोन जानाय नंला गारियाबोथ' सार्भिसिं लुबैयोना मानसियाल' गावनि नांगौखौ सुफुंबाय थाबा जागोन नामा ओमफ्राय नै अननाय मोनफिनखादोंमोन ना आङो मालाबा लोमजाबा नायफैनाय नङा होननाया मैया एसे खर' सानाय सिं सानाय जाबाय नालाय नै सिबाय गावहाबो आंखौ नायफैफिनथारबाय आं गावखौबो आं मालाबा नायफिननाय नङाना ओंखायनो गथ'फ्रा अयथासार खालामबाय थायोना खफा न' सिङाव थानो बायो बिसिनाबो जोंनाबो ओंखायनो आजा बेलाय बेबायदि मालायनि रुमावबा बिसोरबो एसे आलदा रोखोमनि गेलेयो ओंखायनो एसे गेलेथ'थारथोंसै ना जाना गेलेदो खाफाला गाज्रि गाइखेर गैया दाख्लै बे आं लाल साहा लोंहरदों आंबो लाल साहाखौ लोंहरगोन गाइखेर बहा मोनबावो मोसौ हालुवानि गाइखेरजोंनो एसे जारलाहाय दिनै गरम बोथोरनि ड्रेस नङाना
बोथोरा बांद्राय गाज्रि नङा नालाय गरम बोथोर ड्रेस नङा माबानि थिक थाक मैयानो सफैदों आङो थाबाय दहाय दासो सफैबाय फिसाफोरा ओरैबायदि ना बाजाया बामजाया लिलिया थाबायनाय नालाय माथो खालामनो जोंना जारौ मारौ साफ्रा दे थायोब्रा संख्रिजों दै लगायना लोंबा प्रेसारा एसे हायाव दावखोयो होननानै बिफायासो खिथाहरदोंहाय ट्राइ खालामबानो जाबाय नोंहा ओमफ्राय नै ट्राइ खालामनानै एकदम दावखोजोबदो होन बाजै ओरैनोबा जोंखौ बिसास खालामनाय नङा साख्रि मावनायनि फैसाफ्रा बहा थांजोबखो होननानै नायदो बिमाफ्रा मा बाहागो मोननो मैया फिसाजोनि दायफार दिनै फिसालानि 300 थाखा थाइबा पेन्सिल बक्स नांगौ जालायबाय मा होनना बुंनो हा माथो सोरनावबा 300 सोरनावबा 500 ओमफ्राय नै एसे नाफिट जानो नागिरदों आङो बिथाङा एसे खानाया एकदम लिं लिं जाबाय मावजि लान्जायसो बेनाबो आंनि बायदि आरोना बिजौखौ एसे गारना जाहैदों ओमफ्राय खानजंखौ रावबो दामुगै दामिनि गोदो आंहा हाबायाव बोराय होनायसोमोन आरोना फार्स्ट खानजङा नै आंना जुलि जानायनि उननिया एकदम अननानैनो आङो दाबो दोनगासिनो दं आरो मालाबा रागा जोंबा बोरायखौथ' रागा जोंनो हाला खानजंखौनो गारख्रुबो आरो आङो गारख्रुबसै ओमफ्राय खननानै लायफिनसै बेनो ओमफ्राय बेखौनो आरो खानफिनबावनोसै बिराद साननानै नायदो नै 11 बोसोरानो जाबाय होनना बुंजासै दाबो मोजाङैनो दङ आयनाया गैला बायबाय खिन्थु नैबे खानजङा दाबो दं आरो मानजिनांगौ नै बारा मानजियाखै मुगैनो नाङा मोजां नुबाय मा सिख्ला गोरलै बायदि नुहुरलायबाय सिख्ला गोरलैयानोसै आरो माथो बेसेबांथ' बुरैदों होनबावदो दाबो गथ' सानैल'सो जादों दा मोजां नुदों देलाय एसे ओरै बेलाय माथो मोजां नुदों गोबा नङाबा माथो बांद्राय सिख्ला लाजानाय नङा नोङो आंबो देनां पार्लार खुलिनोसै जाब जुब पार्लार जागोन आरो नामा पार्लार नामा जाब जुब जाहैगोन आरो जाब जुब हानोबा माने बैसोर जेसेबां दाम लायो बेनिफ्राय एकदम फुरा डाउनाव थागोन आरो आंना दामा ओमफ्राय जाब जुब जाब जुब पार्लाराव थांसै होनलायगोन आरो ना मानसिफ्रा ओमफ्राय बिजौफोर हानाय एसे सिगांथिं हाना हरनाय बेल' जागोन आरो डिजाइन गैलायला आरो थाइलेण्डआव बिदिनो सोलोंनानै फैदों नालाय आं गोदो जास्ट फानसो लोगो फैदों नालाय बिदिनो एसे फान खालामाबालाय आरो माथो फैनानैसो सिं सानायखौ एसे बावथ'लायबाय बेहाबो आं थांनानैसो खर' गिदिंनायखौ बावबोबा हाबाय बिदिनो आरोना सोना हरदो मायो फिसाफ्राबो नै जालासो दिनैनि आदारा ओमफ्राय नै गैया आलु नै बेबायदि आरोना आलु बुट टमेट' लगायनाय ओमफ्राय दङ सबाय बिमा भाजि ओमफ्राय गथ' सानैनो ओंखाम होनो नागिरदों आङो जायो जाया गावसोर दंसै आरोना जागोन मा लोगोजों जाबा मालाबा एसे जायो मानसिया एसे देद्रायनानै सियारा फिसाद्राय जानो नागिरबाय जाया जोंनाबो मैयासो सोना होफिनदों नै ओंखाम गोरोदायावसो जिरायनोसै नोंहा जारलासो जादो लोगोजों जाबा एखमबा जायो जोंना ओंखामखौनो दासान्दि बारा नायफिनथारा थांनो ओंखारबाय बिथांमोना थांदो बोरारा जागियान एसे नायलांदो सोना आङो मैयालाय ओंखाम जाखांबाथाय उन्दुनांगौ फैदो उन्दुनोसै होनबाय गावहा मालाय न'सो गोसोखांबाय सोरजिबासो नों लाबोदों गारि सोबानानै थाबायनानै फैनानै आनालाय दे थांनो थाङा खामानि ओंखारबावबायसो थांदो दे टाटा टाटा एसे रेस्ट लानोसै सानदोंमोन आङो जाला खामानि वार्निं सफैबावबाय दानिसो नै बिथांनि सिगाङावनो लाइभ प्रुफ हासबेन्डआ आरो खामानि मोनसे फाथायबाय थांदो थां ओरैबादि सिं सादोंना ओमफ्राय सिं साबानै बिदि गान्दुखौ एसे बिदि सिङाव होबा एसे मोजां जायोनो माथो ओंखायनो नै बिदि होनानै एसे उन्दुगासिनो आरोना आङो मैयाबो बिदिनो उन्दुनाय मैयाबो दसे बिदिनो उन्दुनाय दिनैबो बिदिनो एकदम बोरैबा मोनगासिनो दङ नै सोर खिथाखो आं एसे मोजांबो मोनगोन आरो माने सिङा ओरै देमनाय जायो नालाय ओंखायनो बिदिनो लागासिनो दं आं आरोना आरो मोनसे तरिका खालामबावदों आं सनाखौ बेबादिबो एसे बानानै थाबा मोजां मोनोनो ओंखायनो एसे होसिनानै लादों आङो माथोसै बेलाय फिसाला जिरायबाबो बांद्राय अजनद्राय जायो फिसाजोआबो जिरायनो रोङा सोरथो नानानै होबावनो बोरायबो गैया ओंखायनो बिदिनो खामफ्लायखौनो एसे लेभेलाव होनानै ओरै गान्दु ओरै खामफ्लाय 15 मिनिट गान्दुजों 15 मिनिट रेस्ट एसे मैयाबो बिदिनो थादों दसे मा खालामगोन मा मागोन सोर सासे लोगोआ खिथाना हरबायना बिदि होसिनानै ला मोजां मोनो होनबाय होबाय आंबो जाथ'बाय सनाफोर बिदिबो बारा गोबाव थाबाय थानो हाया मानसि मोजाङै नानानै होनाय बायदि जाया आरोना
मालाबा ओमफ्राय आंबो बे स्पेशलिस्ट टुब्लावजोंसो आंबो एसे नाजाहैनो माने प्लेनिं गोसोआव बेरखांफैबाय आरोना आंनावहाय माथो मानसिफोरा बिदि रोदा बोख्रब बोख्राब सानाय सुनाय मोजां मोन्दों इमप्रुभ जादों होननाय सोरबा इउटुबाव नुनाय मोनो माथो बेखायनो आंबो प्लेनिंसो लाबाय आरोना ओमफ्राय नै बावैसोनो मैयासो नायदां भिडिअ आलफ्रेडआबा मालाय बेरायना फैनानै एसे आथिं आखाइ ख्रुख्राब मोननायफोरा मालाय माथो ट्रिटमेन्ट लाहैदोंलाय बयबो लाफैनाय नुयोना गोजान गोजाननिफ्राय फैनाय नुयो ओंखायनो आंबो मालाबा एकदम बिदिनो थाबाय थायोबा बाराफोर जालांबा मालाबा थांनांगोन आरोना आंबो थांनायनि प्लेनिं बानायदों दा थांथ'वा लासैनो मालाबा जायखारनां लासैनो मालाबा थांनो सेस्था खालामगोन आरो आंबो खाथियावथ' नुफेराखै अब्लाबो नानिखौ लाग्रा गथ'नाबो नानायानो बोलो गैया ओंखायनो आं बेजों बायो खनसे नाजाखांबाय बोलो गैया बेनाबो जाया एकदम नारसो मोजाङै नाबासो मोजां मोनोना बिफा नानायखौ बिराद मोजां मोनो आङो बिराद मोजां नानो रोंगौ बियो ओमफ्राय दा उफाय गैया नालाय बिदिनो एसे बेबस्था खालामनानै थाबाय आङो बेजोंबोलाय मा खामानि जानो अब्लाबो एसे सिंखौ दाद मोननायनि लाबाय आरोना उफ मा खालामनो माजे समाय बिदिनो बे नानि डेलिभारिनि उननिफ्रायनो सिं सानाया एसे थालांदों ओमफ्राय मैया बोरैबा साखांफिननानै अबस्थाया गाज्रि जानानै दं आरोना ओमफ्राय दा बिदिबो थाबाय थानो मोनला लगे लगे बिफानि आदेशखौसो सौसिहैनोसैलै आङो नोंहा सिंगेटा जादोंना मा जादों बे नोंनि प्रब्लेम बाट खामानियाथ' खामानि टाइमिंजों मावाबाबो जायाना ओंखायनो थांनोसैलायनो राखावसिया थफ्ला बालायबाय सिदा सिदि थांगोनोसै खामानियाव आरो सुखु दुखु जिउनि लोगोरिजोंसो थांगोन आरोना थाबायनो थांनो दा एनार्जि गैया आंनाव बिराद बोरैबा जानानै दंथारो सिदा सिदि जिरक्स दखानाव जिरक्स जानाय लोगो लोगो दखानावनो फिलापबो खालामखाबाय सिदा सिदि प्रिन्सिपालनियाव थांबायमोन आङो खिन्थु प्रिन्सिपाला दिनै गैयानो दायो बेलासियावसो फैगोन आं लोगो मोनहैब्ला स' बे खामानिया गाबोन जासिगोन एबारना बेयावनो आलदा खामानि दं नानि फैदा फैसा होलांसैलाय फिस काउन्टारावहाय मासि गोदान हाबबाय नालाय आरो माथो आंना मासिसो आरोना बारा फिर गैया सौफैफिनबाय आरोना बिराद मेंबोबाय मेङामोन मेंनाया खिन्थु देहाखौ आं नोंसोरनो खिथाखादोंना ओंखायनो बोरैबा मोनबोदों आरोना ओंखामबो एसे उखैबोबाय फिसालायाबो गथ'वाखैमोन ओंखायनो नेबोआसै आङो फैग्रोबायसो ग्रोब ग्रोब आरोना हेभि खामानि गैयाबो बिदिनो आरो ओंखारदोंमोन बे खामानिया ओमफ्राय माने फिसालानि CA फर्म आरोना दालाय फौजिफोरना अनसुंथाइ मोना होनबा सरकारनिफ्रायहाय गथ'फोर लेखा फरायबाहाय बेनि आरो ओमफ्राय गावहा ट्रान्सफार जानो लागा नालाय ट्रान्सफार जानायनि सिगाङाव आं माबार होलांखानोसै फर्मखौ फरायनानैहाय ओंखायनो नों थांनानै माबारहाय बिदि खालामदो होननानै थिनहरनाय लोगो लोगो आंबो उरायलांबाय ओमफ्राय मा खालामनो जायाखिसै आरोना दिनैहाय बेनिफ्राय गाज्रि मोननो नांला मा गावनि गोदाव सोरावखौ देखायखो साननानै दैलि ब्लग्स दैलि खामानि हाबाफारि शेयार खालामबाय मा खामानि ओंखारनो हायो माजे समय बेसेबां आजादि माजे समय बाबाबो गवा बेफोरबायदि आरोना मानसिनि जिबन ओमफ्राय अब्लाबो आं दा भिडिअखौ दोनथ'नोसै मेंबायबो दुगैनोसै ओंखाम जानोसै जायफोरा बेखिनि भिडिअखौ नायलांबाय फुरायहाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय थेंक इउ स' माच